बे अन्थाइ बिथांनि सेगास 5,000 टका দিয়ে আমি ভাল কম্বল কিনিলেও আজি দিনটোত আমি 10খন কম্বল পাম 10খন কম্বল প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া সরকার নেতৃত্ব সরকারখনে সঁচা হৈছেগে ৰাইজৰ মাজত পৰিৱৰ্তন আনিব পাৰিছে না পাৰা নাই আমি অনুভৱ কৰিব লাগিব जों অনুভৱ খালামनांगोन सोलायनायखौ लाबोमारदोंना लाबोमाराखै जोङो सोलायनायनि मुङावहाय एक नाम्बाराव जों माखौ नाम लाग्रोनांगोन से नाम्बाराव जों माखौ नाम लाग्रोनांगोन কি অবস্থা আছিলে আজি কিছু বছৰৰ আগত কি অৱস্থাত আছিলে আজি কি অৱস্থালৈ ঘূৰি আহিলে সেই কথা আমি মনত কৰিব লাগিব জীৱনৰ নিৰাপত্তা নাছিলে সম্পত্তি নিৰাপত্তা নাছিলে কোনো বস্তুৰ নিৰাপত্তা নাছিলে नाथाय दिनैबा जोंनि गासिबो निरापत्ता जाबाय शान्तिया जोंनियाव स्थापन जाबाय शान्ति स्थापन हल नङा होमबा जोंनि गेजेराव गोजोना फैबाय दा गोजोन फैनाय लोगो लोगो जोंनि सारा बिटिआरआव जेरै जों जौगानायनि मोखांखौ नुनो मोनबाय जौगानाय मोखांखौ जों नुनो मोनबाय आरो जोंनि गेजेराव शान्तिया फैबाय नालाय जोङो गावबागाव खामानियाव बेस्थ जानानै खामानि मावनो हाबाय बेनिखायनो जों से नाम्बारावनो साबायखर होनांगोन प्रमोद बर' बिथांखौ बिथांनि नाजानायावनो आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानायावनो आरो एक्स-एनडिपि फोरनि नाजानायावनो दिनैहाय जोंनि गेजेराव शान्तिया जायगा मोनबाय शान्तिया फैबाय नङा होमबा दा जोङो गोबाङानो बुंसोलायदोङो आं बारा गालाव बुंला आंबो गोबाव मोनसे जायगायाव थांगोन नालाय ओंखायनो सुंद' बुंनाङो गोबाङानो बुंसोलायदोङो बोरो माथो परिबर्तन सरकारालाय माथो जोंनो जेबोखौनो होफैदिया माथो जोंनो जेबोखौनो जों मोनदिया बिजि खान्दा मोनसेबो मोनदिया कम्बल गांसे मोनदिया साथा गंसे मोनदिया मुस्रि गांसे मोनदिया होननानै गोबाङानो बुंसोलायदों जुदि नोंथांमोना नागिरोब्ला नोंथांमोना बुङोब्ला दिनै बे अनसाय बिथांनि चेकनि थाखाजों नोंसिनि न'खराव जोंख'लायनो हायि जों कम्बल होनो हायोमोन थिगाव 300 निफ्राय 400 टाका साथा गंसेनि दामा बेसेबां 30-40 टाका माने हलसेल रेटआव बे थाखाजों जे बे माने कम्बलखौ जे जोंनो गंसे होफैदों खुन्दुं मुथासे होफैदों बे थाखाखौ बेसेबां थाखानि बायनाय जादोंमोन बेसेबां थाखानि अर्डार लानाय जादोंमोन बिनि नोंसिनाव फोरमान गैया नोंसोर मिथिया नङा होमबा जोंनि मानसिफ्रा मिथिगौ साथा मोनबाय कम्बल मोनबाय नाथायबा बे साथा कम्बलखौ बेसेबां कौटि थाखानि बायनाय जादोंमोन आरो बेसेबां कौटिनि साप्लाय होखो बेसेबां माल मोनखो बिनि जोंनाव जेबो गुमुर गैया नङा होमबा जेबो गुमुर गैया दिनैहाय जोङो सासेयाव 5,000 টাকা बे अन्थाइ बिथांनि सेगास 5,000 टका দিয়ে আমি ভাল কম্বল কিনিলেও আজি দিনটোত আমি 10খন কম্বল পাম 10খন কম্বল जों कम्बल होनानै नोंथांमोननिफ्राय बिदा लानो लुबैयाखै जों साथा गंसे होनानै नोंथांमोननिफ्राय बिदा लानो लुबैयाखै जों खुन्दुं मुथासे होनानै नोंथांमोननिफ्राय जों बिदा लानो लुबैयाखै जों लुबैदों नोंसिनि थांनानै थानायाव बा संसार दानायाव बा माबा मोनसे दखान फाहारफोर होनायाव फिसा फिसौ दखान होनायफ्राव बा मैगं थाइगं एसे खामानि मावनायफ्राव माबा मोनसे सुबिदा मोनथों माबा मोनसे हेल्प जाथों होनानै दिनै सारा बिटिआरआवनो 5,000 करि चेक रानदों नङा होमबा आरो बेल' नङा बिनि अनगायैबो जों मा रानदों गियान सोरां बिथांखि अनसाय बिथांखि रग निर्मल जों गोबांथार दिनै मिशन लानानै रायजोनि गेजेराव हाबदों जों बेबायदिनो बर' अना बर' जों सृष्टि खालामनानै आमी बर' अना बर' सृष्टि करि पेलाय आमार माजत बेघात जन्मायलु आरो बेनि थाखायनो जोङो मोननै टार्म्स बे मोननै टार्म्सखौ जोङो एमपि गोमानांबाय नङा होमबा मोननै टार्म्स गोमानांबाय बे जोंनि थाखाय बिराद मोनसे काल जादों बिराद मोनसे क्षति जादों जोंनि थाखाय जेबो लाबोआखै बर' अना बर' কৈ পেলাই যদি আমার মাজত যদি তেনেকুৱা সৃষ্টি কৰে বহুত ক্ষতি হ'ব যেবাं ক্ষতি जागोन অসমীয়া হলো আমার
বড়ো হলেও আমাৰ বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠী হ'ল আমাৰ ইউপিপিৰ দলৰ আদৰ্শটো তেনেকুৱা এই মুছলিম এই অসমীয়া এই বঙালী बेबायदि जों लाबोनो लुबैयाखै जों खौसे जाथारनांगोन जों इउपिपिएलसो जों इउपिपिएल परियाल আমি ইউপিপিএল পৰিয়ালৰ মানুহ তেনেকুৱা ভাবি পেলাই আমি আগবাঢ়ি যাব লাগিব এই অনাবৰ যদি আনি থাকে সঁচা সঁচাকৈ আমাৰ অঞ্চলত উন্নতি নহ'ব আৰু জৌগাनाय नङा मिथिबाय आं बेखायनो खावलायगोन जों बेखौ लाबोनाङा जेरैखि जाबाबो जेनेखे हलिও আমাৰ क'क्राझार लोकसभा समष्टिर जितु एमपी आजिলৈকে আমি নাম ঘোষণা কৰা নাই কয়েকদিন পিছতে ঘোষণা কৰা হ'ব যিয়ে নহওক ABCD যিয়ে নহওক আমি জিকাব লাগিব